खारखायोसो बारडेगा मानसियानो दे सान फैसालि मायु नै बिथांमोना जा सिस्टार सुस्मितानि बार्थडेआव मा गिफ्ट उथिखो दा बेखौ साननो आखायाव लादों आरो बेखौ सानदों जा सिस्टार मा नाममोन फैसालि मुसाहारि आरो सासे दोङो कुहिमुनि मुसाहारि ओइ नै बै खिनिया मावजि दै बिना मा मावजि बिना मा अनसुमै मा लिरै सानना टाइटेला एखे अनसुमै मुसाहारि साइसनिद्राय ना बियो बिनिखाय मोखांखौ खोबथेना लादो ओइनो कागजदो दे सानलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो मा उथि गासिखौबो खिथियो चक्लेट मा चक्लेट अबे दे खैथा साना मा खिथि खाथियाव नोंथांमोना आंनि नैबे राज दैमारि प्रडाक्सनखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना हो जागोन इखो दा जोंनोबा होगोन ना होआ ने सुस्मिता बहाबा अबे गस्ला मिता गांनै बरिया नै गस्ला साजिखागोन जाबाय बरिया आइ बेलाय मा गुफुर बायदि ना गोमो बे मोजां जाबाय दे बेयो आरो मा दोङो ओइनि माबाया आरो अबे नायनि ओइ बेखौ नायखिलाय ओइखो Happy birthday to you, Susmita. Kaku kiti deh, mabaidi kaku kiti deh. Ini bintangnya malah serba ekor asa, bejang le malah ke, ini asta berubah malah dia bintangnya, ini ekor apa saja mungkin ya. Nah ini, kaba, boleh, hamil deh, boleh ada salah. Nani malah ke kecil. Boleh mungkin ada deh asam benar. Hamka beda nih ya asam deh malah deh. Masuk ke deh. Ini jangan semai deh ya. Cuma masuk lagi. Babi masuk lagi ya. Dari mil. Sa sudah tak nak sih kan dekat mana? Sada. Obe behi. Behi ke sana mai ke ikan tengah. Obe dista behi. Dista behi gangba. Obe. Nunggu dulu. Kakak kenanga gangtam. Gangtam. Dista behi ke ikan. Dista behi na. Ba, ini 포테나 내야 능탕은 배상라드면 비요. 두이소 바 자이프라 낭드 비탕은 능탕은 바이나 라반자베데 따마 모장 이카. 뭐베 포테나 병문 니득하여. 스바마 버그스트 네베디 자우자서 가바이네. 포텐카나 저다세. Đây thì mình cứ mà lại em đi khắp nơi đây đi. Ta đưa đến đâu là? Đi là. Để cái sao? Ini video bikin nona subscribe next episode. Tahu lo kemudian bye bye.